थांनाय नखा 18 दिन सिगां खुम्बार्ति जमातिया मुङै तेलेमुरा आमचाइनि याकुं बथ्राय याकुं रबनजागै गोथां मालांना फानो आसालै याहनै जिबि सागनायनगो सेवैतु बुजागमानि बंनि स्कुलनि न फोरोंनाय रबिता देबबरमानि साक्थारमुंबाय आबुनि आगोलो ससियेल मिडियाव कक पिजाकते आवायते लुकुरावनि सुवासु मानते दिनै 18 दिन सालमारिव याकुं रकेसेबै कक सावै खाकाम जागलाय हामजागमानि तंथगो मकै कक लायखा खुम्बार्ति जमातिया ताइ लुकुनि बरक अ तंग हालगो खनायनायदि बरनि दुखुनि कक ताइ हामसावै खातंजागमानि कक बाहाय ओंखा बाहाय मा तंलायखा न रसाला ताव गाहान ओंखा आगे खुम्बार्ति हामाखे मिथेनबाय अब बाइके बिफाग खुसि खाटा कै साबनो तामो हामबाय देरनाय खा ताम बमहाय जे जबानाय रक बतंग खामला जबाबायना बहुत नोंसिनि मथानि बर' बिफाग जबाबायना नि अमो खुम्बार्ति संर बिफाग जबाबायला कै तु पुरु निस्लाय तु पुरु बाहाय मा तंमानि तो फरके कतमा आबाया खाटा गेबन फरके ताकेनो बेलायनो गाना थाङै थाङा डाक्टर अगले जाय जाय खेरा नायखा डाक्टर अगले जाय जाय खेरा नायखा जागोन